जाबाय जेनदों होननानै इसेबां इनसाल्ट दा खालामसै गासैबो बर'आनो जेननाय देरहानाया थाखायो माने मैयानिफ्रायनो फेसबुक जा इउटुब जा जेब्लानिफ्राय रिजाल्ट मोनदों मैयाथ' रिजाल्टमोन इलेक्शननि जेब्लानिफ्राय रिजाल्ट मोनदों ओरैबायदि इनसाल्ट खालामगासिनो हब्रा खायसे मानसिफोरा आरोना आरो इलेक्शननि सिगाङावबो खायफा मानसिफोरा ओरैबायदि हब्रा देरहागोन होननानै बुंनानै लादों ओमफ्राय बिसोरखौबो दा बै देरहानाय पार्टिफोरा जेननायखौ ओरैबायदि इनसाल्ट खालामो मानि थाखाय बेफोरबायदि खालामनांगौ गावजों गावनो आरो फैला सार आरो बिपिन बर' सार इसोरखौथ' मा होननो ओरैबायदि मिन्स बानाय मानसिफोरा इनसाल्ट खालामगासिनो आं मोननैसो भिडिअ देखायनो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नोंथांमोना एसेबां जेननाय पार्टिखौ इनसाल्ट खालामदों मा थिग उननि बिसायख'थियाव इसोरो देरहानोबो हागौ देरहाबा आरो नोंसोरखौ इसोरो मिनिलायनोसै बिदि दावराव दावसि खालामलायबाय थानोसै बर'जों बर'नो इसेबां बिदि दावराव दावसि खालामबा गुबुन हारिफोरा माथो जोंनि बर'फोरखौ मिनिनो बोलो नांनाय नङा इजियावनो मिनिगोन माथो बिसोरो हनै बर'फ्रा बेफोरबायदि गावजों गाव दावराव दावसि जागासिनो होननानै तास आं मोननैसो भिडिअ नोंथांमोननो देखायनो दे नायना लाबानो जाबाय बे भिडिअखौ फार्स्ट नायना ला दे जुदि दिपेन बर' सारा जेनोब्ला नैबे एस शकिं बयजोंबो सिनायजानाय एस शकिंआबो मानाव गेदेर दिपेन बर' सारा जुदि जेनोबा उदालगुरियाव जुदि जेनोब्ला आंखौबो नोङो थैजासिम बे ससियेल मिडियायाव आरो माब्लाबाबो नुनाय नङा लिरनानै दोनबाय दिनैनि तारिखआव दिनैनि समखौ नैबे मोनाबिलि समखौ नोंथाङा लिरनानै दोन बै समाव नोंथाङा आंजों टक्कर खालाम जेब्ला जोंना मानाव गेदेर दिपेन बर' सारा जेनोब्ला बेखौबो नायना ला आरो खेबसेबाव बेलासियाव आङो ससियेल मिडियायाव फैबावनाय जाबाय बे इउपिपिएल नि मोसौ दामब्रा बे माबाया एस शकिं ना मा नाम बे मोसौ दामब्राया बुंदों मोसौ साराना एस शकिंआ बे बुंदों जे बियो दिपेन बर'आ जुदि जेनोब्ला बियो ससियेल मिडियायाव फैया होनना बुंदोंमोन बे इउपिपिएल नि मोसौ साराना जुदि बे इउपिपिएल नि मोसौ सारान एस शकिंआ जुदि ससियेल मिडियायाव फैबावनांगौबा बेखौ गाग्लिजोबगोन बिराद दम होनानै बुंदोंमोन नोङो दिपेन बर'आ जुदि जेनोबा ससियेल मिडियायाव फैया होननानै दे नों मोसौ सारोन इउपिपिएल नि मोसौ दामब्रा सारोन नायनि आंबो नोंखौ बेटा नों जुदि फैयोबा नोंखौ गाग्लिगोन बेटा सिरा खोथा नोंनि भिडिअ रेकर्डा जोंनाव दंजोबो नों दिपेन बर' जेनोबा नों ससियेल मिडियायाव फैया होनदोंमोन ना मोसौ सारोन इउपिपिएल नि आजिखालिनो आदा बुजा इउपिपिएल नि फेस सालायग्रा नायनि आंबो बेटा सैमानि फिसा नुबायना नोंथांमोना माबायदि दावराव जालायो गावजों गावनो आयु माने एमएलए जालायनायाव बै एमएलएफोरासो बेफोरबायदि एसेबां टेनसन जायाखोमा एसेबां बिदि दावराव जाया जेसेबांखि बै साइडनि मानसिफोरा बेफोरबायदि दावराव दावसि खालामनानै गरम खालामो बिदि जाबाय थ' शेयार खालामना होबानो जाबाय सोरबाफोर जुदि गोदान नायदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना थ' दिनैनि थाखाय बाय बाय